Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसेसनेल इउट्युब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो आङो दिनैहाय बुंनो सानदों सासे इउट्युबारनि सायाव बेनो जाबाय गेमस्रि दाइमारि बिथांनि जिडि प्रडाक्शन चेनेला हेक जादोंमोन सोरबा मेगन गोसाया बिनि चेनेलखौ हेक खालामदोंमोन दा बिथांनि चेनेला रिकभार जाबाय गोजोननाय मोनबाय आरो जोंबो एसे बोरैबा मोनो जुदि बेबायदि बिथाङाथ' मिउजिक भिडिअ हगारोना बे जिडि प्रडाक्शन चेनेलाव बियो गोबां रां खरसाफोर जानो हागौ आरो बेफोर रांफोरखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेखौ गावसो मिथिसिगौ आरो माने बिथाङाथ' दा सासे प्रडिउसार हिसाबै खामानि मावगासिनो गेमस्रि दाइमारि बिथाङा ओमफ्राय बियो आङो बांसिन दुखु मोनदों मानो होनोबा हेकारा जाहैबाय बर' मानसि जानानै बर' मानसिखौनो हेक खालामो अब्ला बांसिन दुखुनांथावसिन खोथाया बे आरो जोंनि बर'फोरा मानो एसेबो सापर्ट होआ नों सापर्ट होनो हायाब्ला नों मालायखौबो मेगन सानो नाङा नों सिरि था मालायखौबो सिरि थानो हो नोङो मालायखौ बेबायदि खालामनो नाङा 31,000 फैसानि थाखायनो नोङो बेबायदि जेनेबा हेक खालामबाय आरोना बिथाङा बुंदों गेमस्रि दाइमारि बिथाङा बुंदों कि 31,000 फैसा बिदि पेमेन्टआ जासिगौमोन होननानै बिनि थाखायनो नोङो बेबायदि माने बे 31,000खौ मोननो थाखायनो बिथाङा बेसेबां खस्थ' खालामदों बे गावसो मिथिसिगौ आरो मा होनबावगोन आङो बिथाङा बिराद दुखुयै बुंदों खोथाखौ बिराद जेनेबा बोरैहाय गावनि चेनेलखौ रिकभार खालामफिननो हाखो मोजाङैनो खोन्थाजोबखादों भिडिअ'आ ओमफ्राय आं माने बियो फेसबुकआव पस्ट होनाय समावथ' गाव मा जादों बेखौ खोन्थायाखैमोन ना ओमफ्राय आं सानदोंखि मा जादों माने एथ'ग्राब बेबायदि जेनेबा आंनाव कन्टेक्ट खालाम बेबायदि होनलायनाय माबाफोर जादों नामा सानदोंमोन बेनि उनावहाय आं दहाय फुङावनो नायबाय भिडिअ'खौ मिन्थिबाय बिनि चेनेला जिडि प्रडाक्शन चेनेला हेक जादोंमोन बर' मानसि जानानै बर' मानसिनि चेनेलखौनो बेबायदि हेक खालामनाया बिराद दुखुनांथावसिन दस्रा गुबुन जाथिखौबा जेनेबा एसेबाबो दस्रा जाथिफ्रा जोंखौ मेगन साखायो होननानै जोङो एसे माबासिन जायो खिन्थु बर' जानानै बर'नि चेनेलखौनो बेबायदि हेक खालामोब्ला अब्ला सानदो सोर मोजां इउटिउबार फैगोन जोंनि गेजेराव सोर मोजां इउटिउबाव सोर मोजां खामानि मावलांगोन सोर मोजां इउटिउबार फैगोन सोर जोंनियाव दासिमबो मोजां मा होनगोन आङो गिदिर इउटिउबार गैयानो होनजायो दासो जाहांनो बि बयसमोन बिसोर गेमस्रि दाइमारिमोन रिया ब्रह्म आब' रिया ब्रह्म बिसोरो जेरैहाय दादा प्रकाशमोन प्रान्जल बिसोर एसे जाखांहांबाय बिसोर जाखांनायखौ हायोबा थुलुंगासो होनांगौ जोंनि गेजेराव गोबां मोजां गिदिर इउटिउबारनि गोनांथि बर'फोरनि गेजेराव दिनैसिमबो मिलियन साबस्क्राइबार थांनाय गैफेरा थांनोसो नागिरगासिनो दङ आरो थांनो नागिरनायावनो बेबायदि लामा ससेयावनो बेबायदि खालामोबा सोर मोजां इउटिउबार ओंखारगोन आङो बांद्राय बुंनो थाङा मानो होनबा आरो सोरबाफोर हेक खालामनो गोरोंबा माब्लाबाबो मालायनि चेनेलखौ हेक खालामनाङा बयबो खस्थ' खालामनानैसो गावनि चेनेलखौ ग्र' खालामो मोनसे चेनेलखौ नोङो क्रिएट खालामखांनायनि उनाव नोंनि चेनेला माबोरैहाय ग्र' जागोन बेखौ बयबो सानो आरो बयबो खस्थ' खालामो आरो बिथाङाथ' सासे प्रडिउसार गोबावसो बेनाव गोबां रां खरसा जानो हागौ कि मोनसे एलबाम मिउजिक भिडिअ दिहुननायाव आङो सिगांहाय सासे मानसिनाव सोंदोंमोन आब' मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनोबा बेसेबां बाजेट जेनेबा बेसेबां रां खरसासो थाङो होननानै बिथाङा आंनो खोन्थादों होमबासो आं आरो नोंनि कुवालिटिनि सायावबो जाहैबाय बियो बेनो आरो बेखायनो आं सानो नोंथांमोनहा बयबो बे हेकार्सखौ नागिरनायाव बिथांखौ मदद खालामगोन आरो बयबो बिनि नामखौ पंकज बर' ना मा होनदों बर' मानसि ओंखायनो आं बिराद दुखु मोनदों आरो बेखायनो आं बुंबाय माब्लाबाबो फिसायानो जा गिदिरानो जा चेनेलखौ माब्लाबाबो हेक खालामनो दाना जा बेखौनो बुंनो सानो जोङो बयबो सापर्टसो होलायनांगौ बिथांमोनहा दा थांगासिनो गोजौथिं थांगासिनो होनजायो आरो बिदि थांहांनायावनो जुदि बेबायदि माबा मोनसे जायोबा बयबो दुखु मोनो
दा बिथांनि चेनेला रिकभार जाबाय होनब्लाबो माब्लाबाबो बेबायदि दाखालामबावसै आरो रावबो रावखौबो मेगन सालायनो नाङा मालायनि सायाव डिपेन्ड खालामनो दासान गावबा गाव खस्थ' खालाम आरो गावबा गाव नोंथाङाबो चेनेल खुलि इउटुब चेनेल खुलि अब्ला नों बुजिगोन ग्र' खालामनो थाखाय गावनि चेनेलखौ बेसेबां खस्थ' खालामनांगौ बेनो आरो